बेयावनो आङो दिनै बर' गोथार बर' बिमा सान हाबाफारियाव आं गिबियावनो नोंथांमोननि गासिबो निउस चेनेलनि दारै आंनि गासै बर' रायजो राजा आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि साफ्रोमबो मानसिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ बावहरो। दिनै थांनाय 2003 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मोनसे समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि बर'नि गेजेराव जि मैखोम आलादा बड'लेण्डनि थाखाय जि दाङाबाजि जादोंमोन, बे दाङाबाजियाव गिबि खेब जोंनि बे सानै आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेनाया गिबि पुलिसनि गुलियाव जिउ गोमादों। नैबे बे जायगायावनो बिथांमोनहा पुलिसनि गुलियाव जिउ गोमानो गोनां जादों। गायदेनि गोथै देहाया नैबेसिम गोग्लैनानै थादों। बिथांखौ बिनिफ्रायनो जों मोननो हादों। बे सानखौ जों बबे बिथांमोननि थैनायनि जि ओंथि, बे ओंथिखौ जोङो बबे बिथिंजों मा राहायै जों गोजोन खालामनो जोंनि गिबिनि जि जायफोरनिखि दैदेनगिरिफोर बै समनि बिथांमोनहा गोबां सावरायलायनायनि गेजेरजों थांनाय 2003 मायथाइनिफ्राय जों बयबो मोनसे स्रा जाजोबे जेरैखि गोबां मुंख्लंफोरनि थाखाय गोबां बायदि मैया बिमुं होनानै जेथुके फोरबोफोरखौ फालियो। जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बिथांमोनखौ जोङो मुंख्लं हिसाबै बुङालासिनो बिथांमोननि थैनायनि जिथु स्पिरिट, जाय खामानिखौ मावनानै बिथांमोना सारा आसाम नाङैनो जोंनि बर' आइजोफोरखौ गावनि जाथिनि सेन्टिमेन्टनि थाखाय बा बर' रायजो सोरजिनायनि थाखाय जि जावरिखांहोनो हादोंमोन, बिनि स्पिरिटखौ जों गोजोर खालामनो थाखाय जों गोथार बर' बिमा सानाथ' मेरला दं, अब्लाबो जोङो बर' आइजोफोरनि थाखाय स्पेसिफिक मोनसे बिमुंखौ होदों जे बर' बिमा सान थांनाय 2003 मायथाइनिफ्राय दासिम जों बेखौ 21 खेबबार जों फालिबाय। गुबुन बोसोरफ्राव जों बिदिनो मालाबा जिल्ला कमिटिफोरखौ बर' बिमा सानाव हस्टेलफ्राव थांनानै सोरबा माबाफोरनो फिथाइ सामथाइ राननाय, बहाबा सि जोम राननाय बायदि मैया जोङो हाबाफारिजों जों खुंफुंहोदोंमोन। नाथाय मालाबा समाव जों सेन्ट्रेलि प्रग्रामखौ खालामनानै जों बिदिनो गेवलां मेलफोरखौ खुङो। थांनाय कर'ना जिथु बेरामनि थाखाय जि लकडाउन जादोंमोन, बेनिफ्रायनो जोङो हयथ'बा गोबां रांखान्थिबो जुरुला जादों आरो बिदिनो मानसिफोरनि माबायाबो एसे खम जानायलाय जोङो हयथ' प्रग्रामखौ बिदिनो जिल्ला आफादफ्राव जों खुंनो हरो। बिथांमोनहा जेरै हागौ सोरबाया गिदिर खालामो, सोरबाया फिसा आनसलिकफ्राव फ्लेग हइस्ट खालामो। बिदिनो हाबाफारिखौ जों खुंफुङो। अनसाय आफादा क'क्राझार जिल्लाजों लोगोसे जोंनि बे बिथांमोननि गायदे आरो हेलेना जि थैनाय जायगा, बे थैनाय जायगायावनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जायो। सरकारखौ जों लेंनायबो जाखायाखै। जोंनि लेङिनि उद्देश्यआ बेनो जे जिहेतुके आं दहायनो होनदों, गायदे आरो हेलेनानि मुंख्लं जानाया गावनि बेक्तिनि बा सोरबा सासेनि थाखाय नङा, बे सुदौ बर' जाथिनि थाखायनो। बिथांमोनहा दायथ' दङ। अबयसे बिथांमोना माखासे गभर्नमेन्टनि खामानियाव बेस्थ' थानानै हयथ' गोसोआव गैयाबो जानो हागौ। जेखि जाया आगोलनि समफ्रावबो जोङो जोंनि मानगोनां आसामनि बारग' मन्थ्रि आब' प्रमिला रानि ब्रह्मखौल' जों मोनबोबाय थादों। बिथांखौ लानानै जोङो सम बिदिनो हाबाफारिखौ मावफुंदोंमोन। दाबो जों आसा खालामो जे बिथांमोना हयथ'बा दिनैसो सानसे हाबाफारिया दङ हिसाबै जिहेतुके बिथांमोननि जि थैनायनि स्पिरिट, जि थुलुंगाखांथाव जि जांख्रिखांबोनायमोन, बेखौ गोसोखांनानै सोरबाया बे लामाजों थांनानै बिबार बावलांनो हायो, जोंहा बेहाय बाधा गैया। बा बावफैथारनांगौ होननानैबो जों सोरखौबा बाध्यता खालामो। गोबां हाबाफारिफोरावहाय जों जोबोद दुखुनांथाव जादों। मानो होनोबा जों जि समाव फालिजेनदोंमोन, बेहाय जोङो बै समनि सरकारखौ खावलायनानै बा एसे एनै सोरनिफ्राय डनेसन लानानै जों बे हाखौ बायनानै बे वाल बाउन्डारिखौ होनो हादों। आरो बिनि उनावबो बिदिनो हयथ' फिसा फिसौ जोङो माखासे माबानानै एसे आर्ट पेइन्टिं खालामदोंमोन। बे साइडआ एकदमबारे दहामोन। बिनि उनावहाय जोङो गोबांबार सोरनिबा दारै मावफुंजानो लुगैदोंमोन। अबयसे जोंबो जिहेतुके गायदे आरो हेलेनानि थैनाया सोरनिबा थाखाय बा गावनि बेक्तिनि थाखाय फैयाखै, बे सुदौ बर' जाथिनि थाखाय जिहेतुके बिथांमोना मुंख्लं जादों हिसाबै साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनहा जों जिहेतुके सिगांनि समाव बिनानै जोङो बेखिनिखौ फाउन्डेसनखौ खालामबाय। दिनै बयबो बे लामा मोखांजों थांलाय फैलाय जायो, बयबो नुयो। गोबां दैदेनगिरिफ्राबो बिदिनो थांलाय फैलाय जानानै नुसननानै बे हाबाफारिखौ मावफुङोबा मोजां जागोन होननानै जों सानदों। जे दुखुनांथाव जे बिथांमोना
दासिम रावबो नुस'नाखै गभर्नमेन्टनिफ्राय। थ' जोंनि बुजिनायाव जों बांद्राय नङाबाबो नैबेखिनिखौ आर्टिलिं खालामनानै बेहाय जिरायनायनि मोनसे जिरायसालि बा ओरैहाय सेनिटारि बाथरुम लेट्रिन ओरैनो माबा मोनसे खालामोब्ला बा लोंनाय दैनि थाखाय बा आथिं आखाइ सुनायनि टिपखलनि बेब'स्था खालामोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। हाबाफारियाबो बांद्राय गिदिर नङा नालाय जों बिथांमोनखौ खावलायनायबो जायाखै। थ' जानो हागौ बिथांमोना खावलायोबा फैगौमोन नामाथाय जों हाबाफारिया फिसाखाय जों रावखौबो इनभाइट खालामनाय जायाखै। बर' बिमाफोरखौ नोजोर होनानै मोनसे गाजा गोमजा हाबाफारि लानांगौ होनना नोंथाङा मा सानो ना? बेखौ आं सानो लुगैयोबो जे गासिबो जाखांफुनाय जेरै बर' फरायसा आफादनि मावथि अनजालुफोर आरो बिदिनो बर' रायजो राजाफोर आफाद होननानै बुङोबा मेनलि बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो आइजो आफादखौनो बांसिन मिथियो जोंनि समाजनि गेजेराव। गुबुना मिथिया आं बेखौ मिथिया। खिन्थु जों जेतिके जोङो बे मोनथाम आफाद जेरै दंबावोब्लाबो ओरै हारिमु आफाद दङ आरो बायदि बायदि बिदिनो आर्टिस्ट एस'सियेसन माबा माबि दङ। जों बिथांमोना हयथ'बा गोदानैहाय आफादखौ दानायनि उनाव बिथांमोना जेरोखोम हयथ' मोनथियाबो जानो हागौ। खिन्थु जोङो बिथांमोननि बादैबो जे मेनलि जाय जोंनि संगठनफ्रा जहाय मावलायलायबाय थायो सोरनिबा इनभाइटेसनखौ नेयालासिनो बा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि हाबाफारिखौल' लामा नायालासिनो मोनफ्रोमबो गौथुमानो गावबागाव फिरफिलानि सिङाव गावबागाव गौथुमनि सिङाव प्लेटफर्मनि सिङाव बेखौ मान होलायोबा मोजां जागोन होननानै आं सानो।